Ini blok presiden blanket sernai. Kaisa buru kang salah jot kang hoy tala. Mata no mai mahna. Tini nor orotam ni bagai mohai klai phalai mani. जों दिनै करबुक साब डिभिजन फायका सिलेसरी ब्लक आर डि ब्लक नि आन्दार फायो अमो बिसि इनके सुकनसरी पंचायत सुकनसरी पंचायत नि कायसा कामी बजेन्द्र पाराओ और फाय जों तिनि सिनि बु बाग्रानि इमांनो पुरा खायनि बागै जों तिनि जनसाधारण किसा रि बागलाई रि फेमानि Norok mohai klai tini sik jora sal busuk bak jagai tongna. जों तिनि बा हेंके साल कायथामय थांका जों जे 3टा पंचायत जों इसुखाय रोखा एके ताइबो जों जे 30टा पंचायत का उचिनि करबुक साब डिभिजन नि आन्दार एके ताबो जों 3टा पंचायत रि रेखा तिनि बा हेंके एके ताइबो जों खानाबो बाकफिनाय जों हायके खायना पुरा 30टा पंचायत जों इसुखाय रनाय सिनि बिभिन्न आं पार्टीनि बरक दंगो एके पार्टीनि बरनो आं जे कोनो जायगा गरिब तंखाय हिकाय जे मासाया मानि रि कान्ट्रि सुमानि अभाब तंखाय हिके आबोनो जों बुबाग्रानि जों जे सैनिक रक फायनाय जों सुबा फायनाय जों नायकलनाय हिनि जों दायित्व नाखा एके जों खबर मांखा एके जों हारेक बिसु थायनाय जों जे कोनो पारावखनो जों इसु खायरो Nini bisingti ning je omo haikri nuk ngi tongnai rong no. Nini bisingti ning je chubana musung ngi tongnai rong no ning tamle ko kachana musung. Ang tay borno ang ko sana musugo ako jaga ano siniya phomi tongmana eke ang jotono sairbeka korbo bazar gana ani nok tongo je kuno kulum ka sangkha eke masaya mani yanke hiron moe contact ndi hina kami rokhono ani contact number ang klai thango जों जे थैया कसंसार जों हायके खायने हिनि तंगो जे कुनु सिनि बु बाग्रा कथां तंसा जरा जों सिनि बु बाग्रानि इमांनो सक्सेस खायनाय बु बाग्रा थानसा कौनो सागो एके थानसाके तंलादिनि सागो ओ थानसानि कौनो नागिनाय जों बु बाग्रानि इमांनो पुरा खायने बागै जों जेसो मानसा जरा जों सुबानाय कामिनि मुं ओ कामिनि मुं के बजेन्द्र पारा शुक्रसरी